हेलौ लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोलायबाय आङो नै दायो थालिगाव सिङाव हाबलायबाय आरो ना खामानि दङ नालाय मोनसे फिसा खामानि दं आरो फैदो ओरै फैदो Ama, दखानाव dada labang lagan deh. माखौ दादा लाबा नोंबो माखौ लागोन ha Dada zergu metal apa na? Anggal ganda dan bayi samsu. माखौ Metal. बिदानि बायदि सेम सेम मेथाइ दादाया मेथाइखौनो बायथ'वाखै बिदाया मेथाइखौनो बायथ'वाखै आरो ना लोगोफोर ओमफ्राय गाहाबो मेथाइनि दावराव दायो दखानाव लादो आरो माखौ लानो माखौ नांगौ बासिनानै लादो आरो Dia sebasi na. आइया नोंबो नों बासिदो बारा नोंहा नोंनिखौ बासिदोबो Hayabusa. नोंनो माखौ नांगौ हा नोंनो माखौ नांगौ नै सान्दुंबाबो गोसाथ' हा Singok gesan. ini सान्दुं गोसा माथो नै थाब फैगौ ए इयाव साबबाय ए ओइ बाबा गारिया फैयो गारिया ओरै फै नै साइड जा बाबा साइड जा गारि फैयो Pilih apa energi? Menunggu pakai kesan metal ini. मैगं मोनसे मोननै लांफानो नामा ए जोगोनार ओंखारदोंहाय फैदो बाबा ओरै सौदावथारगोनहाय बियो खामायनाया नै र' ओइ जोगोनारखौ लांसै दायो नै जोगोनारखौनो अबेमोन दङ नानो बेनोमोन ने हा अबे मोनसेयामोनथाय नै ने मोसानायनि फिसालानो माला लांफैदों आरो नैबे दखानाव मालाया बिदि नांगौनो आरो नै दिनै चूड़ी हो गया ये हो गया और क्या दङनो मालाया नै मालाया बिदि आरोना लोगोफोर नायदो नै मोसानाय माला हौवाफोरनि ओमफ्राय नै बिदिया गैयानो आरो बे मबाइलनि बायदियालाय मबाइलनिया नै बिदिया गैयानो ओमफ्राय दा बेखौनो मोनाबा बेखौनो लांनांसिगोन आरोना लोगोफोर गैयानो बेखौनो लांसै ना लाखानोसै उनाव मोननाय नङाना नै बिदिसोनो गैया लांसै बेखौनो और हाथ में बांधने वाला भी है क्या रुमाल हैंकी हाँ रेशम कलरासो गाबोन सर पोकेमोन किधर है मोननै लाखादो गस्लायाव हमनाङा दखानाव लाबाय मालाखौ ओंखारबाय आरोना लोगोफोर मा आइया रागा जोंबाय नामावगौनो मोनसेबाव मोनसे नामावगौनो माबायदि बाबा नोङो लाबायानो आरोना माला लाखांनानै नैबे दखानाव मेथाइ लाबाय आरोना लोगोफोर दखानाव मेथाइ लालायबाय आरोना फिसालाया जि डिस्टार्ब नै मा लादों लोगोफोरलाय लानानै फैबाय आरो जोङो लोगोफोर नै फैफिनबाय मेथाइबो लाबाय फिसालाया एकदम डिस्टार्बथार माबा खारथे गेलेग्रा खाद आरोना बेखौनो मोनैनि डिस्टार्ब आरोना बायबायमोन आरो मोननै ओमफ्राय आरो थोआनो आरो मोनसे लाबावबायसो आरो नै लोगोफोर जोङो दखानाव नैबेखौनो लानो हाबदोंमोन आरोना माबा मोसानायाव नांगौनो आरोना स्कुलाव माने मोसानो सोलोंगासिनो आरो हौवाफोरनियाबो मालाया माने एसे बेलेग मोनबा साबसिन जागौमोन आरोना गैयानो ओमफ्राय दा बेखौनो होनांसिगोन आरो माथो खालामबावनो ना लोगोफोर होनांसिगोन दायो आं मा बिदि माला बेयो नै बाबा नै बेखौ गाननाय नायनो मालाखौ Yang sana bukan apa? Hah? Sana bukan apa yuk? Dari sini sih. अबे Ya. सोरनिया सोरनि
लड़की नहीं rò căn này nên đeo đấy rồi ai da ultra sửa ra mà mang như thế này ai da ở đây sẽ nói rồi nè là thế ang मन से दे ấy sao rồi rồi đi xem nào vậy nè rồi sao nữa ba ai ra ra phần này vậy đi bây có muốn bắt sắp ra rồi đây là mình chỉ cầu cười nữa bạn nè bà bạn अरे खालाम ले ang मन से ना ang no के ना bà belle belle से ना lại đan sáng मा डान्स खालामगोन बाबु भांगड़ा देन bà rồi đi mới sạch बल्ले बल्ले साबा साबा belle belle sabar sabar ayo arunga buise na lai Ngana kaya na sini gurung do. kan cho rồi mà bác rung của bà rồi thế này nó ngã rồi yêu thương gần bà yêu thương nữa आलाय ग्रासना đây là xa rồi nè rồi bà lấy sao vậy đây là các bạn rồi mà là nhà này chỉ có sự mình đó bây mình chưa có mình xa rồi nè ra xin này bé biến nó ra xin đăng Kono ganan tang se. mới sáng này con đang ngủ nè Tangga. Hipa. Tangga. Paisa. rồi video của béo nữa đơn thuần sẽ lỡ gặp phần next video lỡ gặp mình phía trên bye